खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेल वारिखौ समबारजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन भिडिअखौ मोजां जोबजासिम नायलांदो। हादराव मुवा बेसाद आरो पेट्रल डिजेलनि बेसेना बांबाय। जाउनाव साधारन रायजो राजाफ्रा संसार जानायाव गोबां जेंना जेंसि जिउ खुंनांगौ जादों। गुबुन फारसे पेट्रल डिजेल बेसेन बांनायनि थाखाय बासनि भाराखौबो बांसिनगोन होनना मिथिनो मोन्दों। दुलाराय आसाम मटर रोगाथाइ आफादा बासनि भाराखौ बारायनांसिगौ होनना दाबि खालामदों। बिथांमोना बुंदों, जेराव थाव मुवा बेसेनानो बांबायब्ला बासनि भाराया मानो बाङा होनना बुंदों। दानिया सुबुंफोरा डेबिट कार्ड गैयाब्लानो एटिएमनिफ्राय रां दिहुननो हागोन। बे सुबिदाखौ गासैबो बेंकआवनो होनाय जागोन। भारतनि रिजार्भ बेंकनि गभर्नर शशिकान्त दासआ बेखौ फोसावनानै होदों। दासिम मोननैसो बेंकआल'सो कार्ड गैयालासेनो एटिएमनिफ्राय रां दिहुननायनि सुबिदा होयो। दायो बे सुबिदाखौ इउपिआइनि गेजेरजों आबुं खालामनाय जागोन, जेराव जेबो रोखोमनि कार्ड गैया थानाय नङा। बेनि गेजेरजों थगायग्राफोरा डेबिट कार्ड हलन खालामनो हानाय नङा। गभर्नर बिथाङा बुंदों, कार्ड गैयालासेनो दिहुननो हानाया रैखाथि गोनां जागोन होनना बुंदों। नोंथाङा मिथियोना एसबिआइनियाव इयन' एसबिआइनि एपजों कार्ड गैयालासेनो रां दिहुननो हानायखौ? एपसुआ बर'नि रंजालि फोरबो बैसागुखौ हादरनि राजधानीयाव खुंफुंनो थागियारि जादों। मख'नो गोनांदि दिल्लीयाव फैगौ 10 आरो 11 एप्रिलाव खुंजानो गोनां आबुं बैसागु आरो बर'नि हारिमायारि फोरबो फालिनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय दिनै फुंबिलियाव चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि राजु कुमार मोसाहारि दैदेननायाव चिरां जिल्ला एबसुनि मोनसे हान्जा गोदान दिल्लीसिम दावबायनायखौ जागायबाय। लोगोसे मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि मानगोनां मुस्रि कनिन्द्र बसुमतारी दोलोआबो क'क्राझारनिफ्राय रवाना होबाय। चिरांनि बासुगाव गिथानाव अर नांनाय जाथाय। सोहोरनि गेजेरावनो दानाय अर खामनाय आरो गोबां रांनि खहा जादों होनना मिथिना मोन्दों। गंनै फालांगियारि फसंथाना खामजोबो। गेलामाल आरो लेब दुलिनि दखाना खामजोबदों। अर खामनायाव 6 निफ्राय 7 लाखसोनि रां खहा जादों। मोब्लिबारि सर्ट सर्किटनि थाखायनो बे अरा नांनायनि सन्देह खालामनाय जादों। उनाव अर खोमोरग्राफोरा थांनानै अरखौ खोमोरो। दासिमनि भिडिअ बेखिनियासै। भिडिअखौ नायना मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ लाबाय थानो नाजागोन।